एक नं पटपजरा बियादनि 146 बुथ नाम्बार नैबे आदिबासी ओनसोल बे आदिबासी ओनसोलाव 146 जन दिनैहाय गोदानै जोंनि बिजेपि दलाव बेहाय जगदान खालामबाय। बे ओनसोलाव माने बिजेपि एखेबारे बुंनो थाङोबा फ्राय गैया। बे सेन्टाराव 570टा भट दं। बिनि बिथोराव 50-60 जनल'नो जोंहा माने बिजेपि होननानै जों बुंनो हायोमोन आरोखि। किन्तु दिनैहाय बे ओनसोलनि रायजो राजाया जोंनि बिजेपि गभर्नमेन्टनिफ्राय जे आसनिफोरखौ मोनदों बे आसनिफोरखौ मोननानै गावसोरनो एखेबारे आंनि न'सिम थांनानै जोंनि मण्डल प्रेसिडेन्ट अन्तेस्वर राभा, जोंनि मण्डल सेक्रेटारि राजा ब्रह्म बिसोरखौ लोगोआव लानानै आंनि न'सिम फैदों। फैनानै जयनिंनि प्रग्रामखौ बुंनायलाय दिनै बे जयनिं प्रग्रामखौ खालामनाय जादों आरोखि। जायगायाथ' एखेबारे गोदोसोनानै थानाय। गोदो आं एमएलए थानाय समावबो बे ओनसोलाव जा एसे एनै खासा लामा बानायदों बेखिनियानो दं। बेनिफ्राय गेजेराव 15 बोसोर फ्राय 10 बोसोर गेप जानानै थादों। बे 10 बोसोराव बे ओनसोलाव माबा मोनसे एमजिएन रेगायानो होन भिसिडिसियानो होन माबा मोनसे एरियानिफ्राय बा फान्डनिफ्राय खामाय मावनायखौ आंनि मेगनाव गोग्लैयाखै आरोखि। आरो गावसोरबो बुंदों जे सार नों थांनायनि उनावहाय जोंनाव बेहाय जे सरकारनि माबा मोनसे जिनिस लामा सामा मोनो बेफोरखौनो जों बावनानै थांजोब्बायमोन ओरैबादि बुंदों, दुखु फोरमायदों। दा आङो इलेक्सननि थाखाय नङा, आसलथे खुब खस्थ'आव दं। दा आंबो खोनो मथैसो गारि लानानै फैनो हादों। दा रायजोफ्रा बिदों एसे कयेकटा जायगायाव बायफ्लंनानै दं, लामा गाज्रि जानानै दं। बेक्तिगत भाबै एसे खामानि मावनानै फैबा मोजां जागोन होननानै फोरमायदों। दा आंहा जिहेतु निजस्व जेसिबि दं, दा बे जेसिबिखौ लानानै आं बेहाय 7 दिनसो खामानि मावनानै होफैगोन होननानै रायजो राजानि सिगाङाव आं बिबुंथियाव बुंदों। रायजो राजाफ्रा खुब मोजां मोनदों, आसा खालामदों जोंनि बिजेपिया खुब मोजाङैनो नैबे 1 नं पटबजरायाव जोंनि केन्डिडेटआ जायखि केन्डिडेट जाया मानो मोजाङैनो देरहागोन बे मिजिंखौ थिनाय जादों, आसा खालामदों।